Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel Assam Police candidates नोंथांमोन थाखाय latest update फैगासिनो दङ आरो बयबो नोंथांमोना जायफ्रा select जाबाय नोंथांमोन थाखाय latest update official notification दा नोंथांमोना एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जासिगोन बेखायनो नोंथांमोना थांनांगोन सेप्टेम्बराव 22 नि दा लोगोफोर नोंथांमोना गुवाहाटीयाव थांनानै लायनांगोन एसए आनो जा एबियुबि आनो जा बा कनस्टेबल आनो जा बा कमान्ड आनो जा दा लोगोफोर जोबोर मोजां मोनदों जाय नोंथां फंबाय बिनानावमोना साख्रि मोनबाय आंनि साबस्क्राइबारफोरा थ नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदों आरो बेजों लोगोसे जायफ्रा एसे एनैयाव थालांबाय नोंथांमोना दुखु दाजासै नेक्स्टआव नोंथांमोना मोजां नोंथांमोना इन्टारभिउ होबावनांगोन मानोना नोंथांमोननि बैसोआ दंबायो आरो गोदान आसाम पुलिसनि भेकेन्सि फैबावगोन नोंथांमोना नेक्स्ट इयारावहाय हमना ला फेब्रुवारि मार्चआवहाय रिलिखौ होनो मोनगोन देन बिनिफ्राय एपिडिसिएलआव फैगोन 5000 बेनिफ्राय आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो नोंथांमोना बेटेलियन हिसाबै एप्लाइ खालामनो हागोन आरो जायफ्रा आसाम पुलिसआव थालांबाय नोंथांमोना बेयाव नेक्स्टआव मोजां ट्राइ खालामदो जाहाथे साख्रिया नोंथांमोना जाबावो दा जायखिजाया गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव जाय नोंथांमोना आंनि चेनेल बड जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव दासिमबो साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना खालामना ला साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा बेखायनो जों थांसै फैदो अफिसियेल वेबसाइटआव दा जों अफिसियेल वेबसाइटआव फैयालासिनो आं डाइरेक्ट नटिफिकेसन नोंथांमोना दिन्थिग्रोबाय जाहाथे नोंथांमोना क्लियार जायो दा बेयाव बुंदों आरो ओरैबायदि मोनसे नटिफिकेसन जायनिखि आसाम पुलिसआव दिनै साख्रि मोनबाय थ नोंथांमोना मा खालामनांगोन थ नोंथांमोना मिथिखागौ जे सिगाङावबो जादोंमोन भेटेनारि ग्राउन्डआव बेनो जाबाय खानापारा भेटेनारि ग्राउन्डआव एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जायो ओंखायनो नोंथांमोना सहैनांगोन 22 सेप्टेम्बराव 9 AM आवनो नोंथांमोना मोननाय जागोन अके दा बेयाव मोनसे ओरिएन्टेसन प्रग्राम लागोन बेयाव नोंथांमोनाहाय थांनांगोन बयबो जायफ्रा आसाम पुलिसआव गोदान साख्रि मोनबाय नैबे 22 सेप्टेम्बराव खानापारा फिल्डआव थांनांगोन आरो बेयावनो नोंथांमोननोहाय एपइन्टमेन्ट लेटारखौ होनाय जागोन बेखायनो एक्साइटेड जादो नोंथांमोना रेडि जादो आसाम पुलिसनि एपइन्टमेन्ट लेटार लायनो दा थांनाया नोंथांमोना गाव थांनांगौबो जानो हागौ बा नोंथांमोनखौहाय डिस्ट्रिक्ट वाइसनिफ्राय लांनोबो हागौ जायखिजाया नोंथांमोना बेनिसो आपडेट मोनगोन बा सोरबा पार्सनेलबो थांनो हागोन बे नोंथांमोननि सायाव थाबाय दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसनखा जेब्ला नोंथांमोना अफिसियेल साइटआव फैगोन अब्ला बेयाव बेबादि पेज मोनो बेखौथ' बयबो मिथिखागौ आसाम पुलिस केन्डिडेट्सआ देन बेनिफ्राय 18 सेप्टेम्बराव मोनसे आपडेट बेयाव नोंथांमोना फैनानै जों नायनाय दहायनि सिगाङा बे अफिसियेल नटिसखौ बेयावनो नायनो हायो अके देन बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना थांदो मोजाङै मोजां लायना फैदो आरो लोगोसे बेयाव थांनायाव पार्सनेल थांनांगौना नोंथांमोनखौ लांगोन बेनि सायाव दासिमबो बेयाव नोंथांमोनखौहाय क्लियारलि बुङाखै नाथाय नोंथांमोना मा थ' नोंथांमोना थांनांसिगोन जायखिजाया दा जों लास्ट इयाराव नायोब्ला एबा लास्टनि एपइन्टमेन्ट लेटारखौ नायोब्ला गाव थांदोंमोन दा बेनिफ्राय जोंहा एसएलआरसिनि रिजाल्टनि बागै 18 सेप्टेम्बराव फैगोन ना फैया बेनि सायाव गोबां कमेन्ट्स खालामदों दा बे एसेबां आसा गैया मानोना अफिसियेल नटिस गैया दा गुबुन आर्टिकेल्स एबा इउटुबफ्राव होलाबोयो नाथाय एसेबां बे सैथो नङा मानोना जों अफिसियेल नटिस फैबासो जोङो चान्सखौहाय लानो हायो दा बेखायनो दिनै फैगोना आसा गैया नाथाय फैयोब्लाथ' जोबोर मोजां नोंथांमोननि थाखाय नाथाय नायदो मा जायो दा जायखिजाया आसाम पुलिसनि नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोनबाय देन बेनिफ्राय बयबो कमेन्ट्स खालामदो नोंथांमोना सोर लायगोन एबा थांगोन बा नोंथांमोना साख्रि मोनखो मोनाखै स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा मोनासै थ' नोंथांमोनाबो नेक्स्टआव मोजां ट्राइ खालामदो अल द बेस्ट थाबाय जाहाथे बयबो नोंथांमोना साफा साख्रि मोननो हायो आसाम पुलिसआव बा गुबुन जबाव बेनिफ्राय एपिडिसिएल फरेस्टआव फैगोन नोंथांमोना मोजां नेथ'दो आरो जेब्ला अफिसियेल नटिस फैयो लोगो एप्लाइ खालामनानै एग्जामखौ नोंथांमोना मोजां होबानो जाबाय